गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बड'सा फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय बर'नि गिबि सावथुन आलायारन सावथुननि सा 10 दिहुनगिरि आरो बिसोरनि नखरनि सोद्रोमाफ्रा दिनै क'क्राझार PWD नब्लाङाव गिबि खेबनि थाखाय खौसे लोगो हमलायदों। मख'नो गोनांदि आलायारन सावथुननि सा 10 दिहुनगिरि सोद्रोमाफोरनि गेजेराव आथिखालाव 7 सुबुङा बे बुहुमाव थांनानै दंसै। बे समाव खौसे लोगो हमलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै आलायारन सावथुननि दिहुनगिरि आरो बिथोनगिरि जोंदाव बड'साया बड'सा फिल्म प्रडाक्शननि माखासे जारिमिनखौ मिथिहोयो। बालिसिता श्रीमन्त शंकरदेव सत्रनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया दिनै थुंगेबाय। सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय उदालगुरि जिल्ला डिमाकुसि बालिसिता गामिनि श्रीमन्त शंकरदेव फालिग्रा रायजो राजाया गोसो होसारनानै 50 बोसोर जानायनि मुङाव गाजा गोमजा सनाथि मायथाइनि हाबाफारि खुंफुंबाय। हाबाफारियाव बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, बिटिआरनि डक्टर नीलज स्वर्गियारि, बिटिसिनि बारग' बुंथिगिरि नेरसन बर', डिमाकुसि एबसुनि आफादगिरि लोगोसे ओनसोलनि दैदेनगिरि आरो रायजो राजानि हेफाजाबजों हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंबाय। भटार्स पार्टी इन्टारनेशनेल PBI दोलोआ सुबुंगौमा हाबाफारिजों सोमावसारनाय हाबाफारि लादों। भटार्स पार्टी इन्टारनेशनेल रायजो कमिटिया गुवाहाटीनि ससलाव माखासे दाबिखौ लानानै 3 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों। आसामनि मोनफ्रोमबो जिल्लानि भटार्स पार्टी इन्टारनेशनेल दोलोनि गासै मददगिरिफ्रा लोब लोब फैनानै सोमावसारनायाव बाहागो लादों। बे सोमावसारनाय हाबाफारियाव रायजो PBIनि आफादगिरि ललित पेगु, लेङाइ आफादगिरि जितेन्द्र शर्मा, शिवेन दास, मिडिया सेल नेहाथारि पबित्र बर' बिथांजों लोगोसे माखासे रायजो PBIनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। सनितपुर जिल्लानि टिकियाजुलियाव मन्त्रि अशोक सिंगालनि बिबुंथि। सियाल आरो बोरमाजों लोगो जानानै सिंहजों जुजिनो हाया। फैगौ 20 बोसोरसिम रायजोआव BJP सरकारा थागोन। आलफाया सरकारजों गोजोन गोरोबथा खालामनाया मोनसे जारिमिनारि गोरोबथा। गोजोन सान्थिनि गेजेरजों आसामाव जौगानायनि गोबां गेदेर गेदेर फसंथानफ्रा गायसनजानो थांगासिनो दं। बे बाथ्राखौ बुंदों टिकियाजुलि बिधानसभा बियाबनि MLA एबा आसामनि केबिनेट मन्त्रि अशोक सिंगाल बिथाङा। डिमाकुसि जौमा फरायसालिमाया सोरखारि जानायखौ लानानै फोरोंगिरिफोरनि मोखाङाव रंजानायखौ नुनो मोन्दों। बिटिआर गोजोन गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बिटिआरनि सिङाव थानाय गासै 9 फरायसालिमाफोरखौ सोरखारि खालामबाय। गोबाव समनि उनाव फरायसालिनि जेंनाखौ बिटिआर सोरखारा मावफुंना होनायखौ लानानै उदालगुरि जिल्ला डिमाकुसि जौमा फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोना गोजोननाय फोरमायदों। इ-रिक्सा सालायगिरिफोरनि सायाव गोख्रों राहा लानायखौ थाबैनो बोखारना होनो हायाब्ला जों जयैनो BPF दोलोआव जगदान जागोन। बे बाथ्राखौ बुंदों इ-रिक्सा सालायगिरि बिथांमोना। क'क्राझार पाटगाव ओनसोलनि इ-रिक्सा सालायगिरिफ्रा खुद्रिस जादों। आसाम सरकारनि बिथोन आरो जिल्ला खुंथायनि गोख्रों राहा लानायनि सायाव। आथिखालनि सरकारा साफ्रोमनोबो सुबिदा होनो हाया। इ-रिक्साफोरखौ दिगदार खालामनायखौ गोख्रों बिजाथाय फोरमायदों बिथांमोना। बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफ्रा थाबैनो मावफुंजायाब्ला एबसुआ सोमावसारफोरनो थियारि। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। जेखि थासारियानो फैया मानो जेब्लासिम सुक्ति बायदि गामि सोसनि आबुं जाया जोंनि दाबि आरो नारसिननाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन थागोन। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 7थि थान्दै जख'न्थाइ हाबाफारिखौ सत्रं बालिजान बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 29 आरो 30 दिसेम्बर खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लानाय बिथाङा बर' हारिया आथिखाल सोलोंथाइनि थासारि, समाजारि थासारि आरो बिटिआर गोरोबथानि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। गं 60 गामि फोसावखांनायनि उनावबो गं 4 गामि सोसननायखौ लानानै सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारनानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दुखुजोंनो मोदै हुगारो आरो जेखि थासारियानो फैया मानो जेब्लासिम सुक्ति बायदि गामि सोसननाया आबुं जाया जोंनि दाबि आरो नारसिननाया
गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन थागोन होननानै सरकारनि बुंफि होनानै गावनि बेसेनगोनां बिबुंथिखौ फोजोबो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।